दखरा एबसुनि मावखुलिजों लोगोसे बेवहाय बिश्वनाथ डिस्ट्रिक्ट एबसु आरो बेनि गासै मोनद' एबसु लोगो नांनानै बेवहाय मुंख्लंफोरनि मुङाव मोनसे अडिट'रियाम लुनायनि प्रप'जेल लाबोदोंमोन आरो जों बिटिआर सरकारनिफ्राय 1 क'ररनि मोनसे बेवहाय अडिट'रियाम आरो बेजों लोगोसे मुंख्लंफोरनि फिसा मोनसे मेम'रियेल पार्क आरो बेवहाय आरोबाव लोगोसे गेस्ट हाउस खमसे खम 60 जोंनि आलासिफ्रा जिरायनो हानाय गेस्ट हाउस मोनसे लुफुंनायनि थाखाय दिनै अन्थाइ खाम्फा गायसननाय जादों। गहपुर ओनसोलनिफ्राय गोलाव सम बड'लेण्ड सोमावसारनायाव जोंहा गोबां मुंख्लंफोर दङ आरो बेवहाय जोंहा मोनसे जारिमिन दङ आरो बे जारिमिनखौ गोजोर खालामनो आरो बे ओनसोलनि जोंनि मुंख्लंफोर बे ओनसोलनि रायजो राजाफोर गासैबो जि मोनसे गोलाव सम हारिनि थामोनथानि थाखाय जुजिबोनाय नांबोनाय जोबोद खस्थ' सहायबोनाय आरो मुंख्लं जाबोनाय बे जारिमिनखौ अराय सम गोजोर दोननो थाखाय बेवहाय मेम'रियेल मोनसे पार्क मोनसे बानायनाय जागोन आरो बे अडिट'रियामखौबो बिथांमोननि मुङावनो बानायनाय जागोन। जोबोद मोनसे समायना रमायना अडिट'रियाम लुनाय जागोन आरो बेनि थाखाय दिनै अन्थाइ खाम्फा गायसननाय हाबाफारियाव आंखौबो बाहागो लानो होनायलाय आङो जिल्ला एबसु आरो दखरा एबसुफोरखौ साबायखर बावदों आरो बे ओनसोलनि रायजो राजाफोरखौ आं खावलायदों जे थांनाय समाव गाज्रि थासारियाव जोंनि हारिनि नांगौ खामानिखौ मावनो हायाखैमोन नाथाय दायो मोजां थासारि फैबाय जोंनि हारिया बेवहायनो जिहेतु जुगे जुगे रायजो जागोन बे ओनसोलाव माखासे फसंथानफोर गायसननाय जोंनि गामिफोरखौ साबना हामना खालामनाय जोंनि धोरोम आफादफोरखौबो गोख्रों खालामनाय एबसु बर' साहित्य सभा आरो माहारि आफादफोरखौबो गोख्रों खालामनाय बे गासैबो हाबाफारियाव खौसेयै आवगायलांगोन होननानै आं मिजिंथिदों। थांखांनाय समनि माखासे हारिनि जिफोर माने एक्सेप्ट खालामनो हायै माखासे थासारिमोन एबा जोंनि गेजेराव जेफोर दाङाबाजि एना एनिफोर दङमोन बेफोरखौ गारनानै खौसेयै बयबो आवगायलांगोन आं बेखौ मिजिंथिदों।